खुलुमबाय लोगोफोर बेलासि समनि समाव अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन बरायनाय जाबाय लोगोफोर दायो आङो पकेलेन्ड फासिदों आरोना जायनोखि आं बे मेसिनखौ सालायो बे मेसिननि बेलेग बिसिना फासिना दङ दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो दायो थांगासिनो दङ दे हर थौलायलायबाय डिउटि जोबनाय टाइमाव बेबायदि जाबाय आरो घटनाया लोगोफोर नायदो भिडिअखौ नेक्स्ट केमेरा लोगोफोर ओरैबायदि गोदोदोंमोन आरोना जेहेतुके बे गरायनि चान्सआनो गैयामोन बे माने बाला जायगायाव फासिदोंमोन बेनिफ्राय दा बेखौ आंनि मेसिनजों बोखांबाय आरोना लोगोफोर बेखौ दायो दा बोखांनो नाजागासिनो दं आङो हासिगोन माने बोखांथारगोन आरोना लोगोफोर बेखौ बिराद गाज्रि खिथुथिंफोरा गोदोजोब्बाय आरो सिसेसफोरा गोदोजोब्बाय बालाया बेयाव आवगायाव गोथौखामोन ना जायगाया बेहेरबारिखामोन दा इयाव बाला बुखांफैनाय दंमोन आरो दैज्लां समाव बेखौनो जावदोंमोन बेनिफ्राय दा बोखांनो हागोन ना हाया ओमफ्राय दा सेस्था खालामसै लोगोफोर भिडिअखौ नायदो लोगोफोर आंबो मबाइलखौ फैस्लाब मोनै केमेरा खालामनो मोनाखै थारमाने आं बेलेगनोसो होदोंमोन केमेराखौ मोजां लानाय जादिया नोंथांमोना फुरा नुजोबासै जानो हागौ खालि बोखांनाय बोनायखौल' नुगोन आरोना लोगोफोर जोबोद खस्थ' बिराद खाथ्रा जायगा फुरा गोदोदोंमोन आरोना बेखौ थिखोनो थाखाय ओमफ्राय मथा-मथि 10-15 मिनिटसो थाबानो बे गोदोजोबस्रासिगौमोन आरोना बे ओरैबायदि जायगा बे जायगाया गोदोहांबायमोनानो खावसे थांखाबाय खिथुथिं थांजोबखाबायमोन गोदोनानै बेनिफ्राय दा बोखांनो हाबाय आरोना जेने थेने बिदिनो बोखांनो नाजानो बोखांनो हानायखौ नुगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ बेयाव नायोब्ला लोगोफोर नै बोबोगासिनो दं आरोना आङो गाखोबोबायानो दायो खस्थ' मस्थ'बाबो बोथारदों आरो आंनिथिंबो सेनाबो फुरा फारसे गिदिंबाय थादों आरो ओरैबायदि गिदिंनो दा हाबाय आरो जेने थेने खिथुथिंजायबो लानाय जायासै केमेराखौ थांनानै मानोना बिराद मानसि भिर आरो ओइथिं गालावबो गोथौ दंमोन लोगोफोर हाबाय आरोना दायो आं बोखांनानै बेखौ बेबो मेसिना हुन्डायानो गोजाम मडेल भिडिअखौ देखायखादोंमोन इयाव नेक्स्ट भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर नै हाबाय आरोना बेनिफ्राय दा जेनिखि लेथ्रा दङ खिथुथिंजाय बेखौ दैजों लखबना होनोसै आरोना लोगोफोर नायदो मोजाङैनो दायो लोगोफोर पकेलेन्ड गोदोनायखौ बोखांनो हानानै दा बेनिफ्राय बे खिथुथिंजाय लेथ्रा नांदोंमोन आरो बेखौ दैजों साफा खालामबाय आङो मेसिनजों बिदिनो आरोना लोगोफोर मालाबा बिपद जाब्रबो अबेबा जायगायावबाबो नै दा लुबगासिनो आरो आङो